खुलुमबाय दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय दासिमनि माखासे खौरांफोर लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै मोनसे लाइक खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो अब्ला दासिमनि खौरांफोरा फारियै साननैसो आगोलनिफ्राय ससियेल मिडियायाव बर' हारिनि गेजेराव धोरोमखौ लानानै नासयलायनाय एरख'लायनाय बोलि बाथौ आरो बिबार बाथौ सिबियारिफोरनि गेजेराव सोमजिनाय थासारिनि सायाव मिरु बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारिया खुगा बेखेवदों। साननैसो आगोलाव धेमाजि जिल्ला सिमोनसापुरिनि सासे बोलि बाथौ सिबियारिया खौरां बिजोंनि गेजेरजों बोलि आरो बिबारनि गेजेराव जानाय गासैबो जाथायफोरनि बागै फोरमायना होनायनि उनाव बोलि बाथौ आफादनिफ्राय प्रेस मिट होनायखौ नुनो मोन्दोंमोन। बिनि उनाव दुलाराय गुदि बाथौ आफादनि गाहाय नेहाथारि रबिराम स्वर्गियारियाबो प्रेस मिटनि गेजेरजों धेमाजि सिमोनसापुरिनि जार्मनबारियाव जानाय जाथायखौ सोंखारिदों आरो बाथौ सिबियारिफोरनि गेजेराव 16 खुन्थिया 18 खुन्थिया बिबार बाथौ बोलि बाथौ बासिलायनाय नासयलायनाय बे जाथाया सिमोनसापुरियावनो जोबनांगौ आरो जाय न'खरा जार्मनबारियाव बोलि बाथौ सिबियारि हिसाबै रायजो जागासिनो बिथांमोननि न'खरा बोलि बाथौखौनो सिबिथों बिबार बाथौआ बिबारखौनो लाथों आरो जाय न'खरखौ समाजनिफ्राय बयकट खालामनानै दोनदों बेखौ बोखांना लाफिननांगौ होनना खावलायदों आरो जाथायनि सायाव सोंखारिदों। ससियेल मिडियायाव धोरोमखौ लानानै एना एनि सावरायलायबाय थानायनि सोलाय बोलि बाथौ आरो बिबार बाथौ सिबियारिफोरनि गेजेराव दैदेनगिरिफोरा जुथुमनानै गोजोनै सावरायलायनायनि गेजेरजों जेंनाखौ बोस्रांनांगौ होननानै खावलायदों मिरु बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारिया। आरो जुदि मोन्नैबो दोलोनि गेजेराव गोरोबलायनो हायाखैब्ला थुनलाइ आफादा मिलायना होनायखौ हामजायोब्ला बर' थुनलाइ आफादा बे जेंनाखौ फोजोबना होनो रेडि होननानै बुंदों बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारिया। लखिमपुरनि खेलमाटियाव मोनसे गिख्रंथाव थासारि सोमजिनायखौ ससियेल मिडियायाव नुबोगासिनो दङ। खौराङाव मिथिनाय बायदिब्ला मबाइल आरो लेपटप खावनायनि दायाव आश्रम आलीखौ पुलिसआ एरेस्ट खालामदोंमोन। एरेस्ट खालामनायल' नङा नाथाय आश्रम आलीखौ पुलिसआ बुयै बुयैनो बुथारदों पुलिस थानायाव होननानै आश्रम आलीनि न'खरनिफोरा अजद दैखांदों। देहा फाहामसालियाव लांदोंमोनब्लाबो नाथाय डक्टरा थैबाय होननानै बुंबाय। जाथायखौ पुलिसआ दोनखोमानो नाजादोंमोन होननानैबो न'खर आरो पाब्लिकआ अजद दैखांदों जेराव आश्रम आलीया फासि लानासो थैदों होननानै बुंदोंमोन नाथाय गनायनानै लानो हायाखै पाब्लिकआ जेराव पुलिसनि सायाव गिथाव बाथाव गाग्लोबदों पाब्लिकफोरा। पुलिसनि गारिखौ अन्थाइजों खुबैनानै खुबैख्रेबदों जाउनाव पुलिसनि माखासे हान्जाया पाब्लिकनि गाग्लोबनायाव खारनो गोनां जादों। लाथिख' गुलि गावब्लाबो थासारिखौ सुग्लायहोनो हायाखैमोन। पाब्लिकआ फोरमायनाय बायदिब्ला आश्रम आलीया अरुणाचलनिफ्राय खामानि मावनानै न'आव फैफिननाय समाव पुलिसआ हमनानै लांदों आरो पुलिस थानायावनो आश्रम आलीखौ बुयै बुयै बुथारदों होनना फोरमायदों पाब्लिकआ। उनाव अन्थाइ खुबैनानै पुलिसनि सायाव गाग्लोबनायनि मास्टार माइन्डखौ पुलिसआ एरेस्ट खालामदों आरो गाग्लोबनायाव बाहागो लानाय गासैखौबो साफा साफा एरेस्ट खालामगोन होनना बुंदों पुलिसआ। आश्रम आलीनि थैनाय जाथायनि समाव डिउटियाव थानाय सानै पुलिसखौबो सासपेन्ड खालामबाय होनना खौरां मोन्दों। बयराम दिउरि इउपिसि दीपांकर सांमा आइसि बिसोर सानैखौ सासपेन्ड खालामबाय होनना खौरां मोन्दों। मख'नो गोनांदि साननैसो आगोलावसो सासे दै मटर खावनाय सासे सुबुंखौ पुलिसनि आखायाव गावथारजानाय खौरांखौ मोन्दोंमोन। आरोबाव पुलिसनि आखायावनो आश्रम आलीया थैनांनायाव मोनसे गिखांनाय आरो रागा जोंनाय थासारिया पाब्लिकनि गेजेराव सोमजिनायखौ नुनो मोन्दों। आसामनि बारग' मन्त्रि रुंसारि थानेश्वर बर'नि सारादुखौ बोहैथि दाननि 29 खालाराव खुंफुंनो थि खालामबाय होनना खौरां मोन्दों। तामुलपुर जिल्ला गरेस्वरआव बिथांनि आंगो गामि गुरमुआव खुंगोन होनना खौरां मोन्दों। मैया आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया रुंसारि थानेश्वर बर'नि न'आव थांनानै खबर लाहैनायखौबो नुनो मोन्दों। क'क्राझार लकसभा बिसायख'थियाव सोर देरहागोन? एनडिए, बिपिएफ, कंग्रेस, जिएसपि ना सोरबा उदां बिजाथिया? फैगौ 4 जुनआव मोननो थांगासिनो दङ बिनि फिननायखौ। मन्त्रि इउजि ब्रह्मआ बुंदों एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारिया देरहागोना रोखा जाबाय। गासै 6 लाखनिबो बांसिन भटआव
जयन्त बसुमतारिया देरहागोना खाटां होननानै बुंदों इउजि ब्रह्मआ। बे बारावबो भारतआव गाहाय मन्थ्रिया नरेन्द्र मदियानो जानांगौनि दोहौ आरो थासारिखौ नायनानै इन्दिनि बिजाथि जयन्त बसुमतारिया देरहागोना रोखा होननानै बुंदों इउजि ब्रह्मआ। बेराफारसेथिं बिपिएफ आरो कंग्रेस बिथांमोनाबो देरहानायनि मिजिं आरो आसाजोंनो नेनानै दङ। फैगौ 4 जुनखौ सोर देरहागोन 4 जुनासो खोन्थासिगोन। पर्बतजरानि सिलबान गामियाव गंसे नखरखौ एभेक्सन खालामदों होनना खौरां बिजोङाव गोसारदों। जाथाया बोरै बोरै जालांनायमोन नोंथांमोना नायलांनो हागोन। बन बिभाग हाय हाय मोर घर तो भरा दिसी এনেকে অত্যাচার কিয় কৰিব লাগে হাতী এৰি দিছে নাকি প্ৰমোদ বড়োয়ে মানে ফৰেষ্টাৰ এনজিও বিলাকে লৈ গৈছে আজি 8টা সময়ত প্ৰমোদ বড়োত এৰি দিছে না ফেৰেঙ্গে এৰি দিছে বাগান কিনি আছে 50 বিঘা মান আছে আৰু 100 বিঘা মান আছে সেইবিলাক কিয় নকৰে মোক সকলে কৰিলেহে হ'ব নাকি আমাৰো তো অধিকাৰ ব্ৰিটিছৰ আন্ডাৰত থাকি কিনি কেনে হলে মই কিয় ভোট দিছা এইটো 24 ঘণ্টাৰ লগতে বিচাৰ লাগিব ব্ৰহ্ম আজি কি হৈছে মোৰ ঘৰটো ভৰা দিছি আৰু বাগান কিনি গাড়িছিলো খোলা আৰু বৰাই গাছ গাড়িছিলো এইটো মানে ধুলি ফেলাই লৈ গৈছি আৰু সব বাকি কিনি বস্তু লৈ গৈছি চাই লওক ভিডিও বনাই লওক মটৰ লৈ গৈছি বৰিং যিখিনি বনাইছে এইটো ভাঙি ফেলাই থৈ গৈছি এইটো মানে সব খুলি ফেলাই লৈ গৈছি হতৰ কোনে ললে মানে ফৰেষ্টাৰ এনজিও বিলাকে লৈ গৈছে আজি 8টা সময়ত এতিয়া কি কৰিব এইটো প্ৰমোদ বড়োত এৰি দিছে না ফেৰেঙ্গে এৰি দিছে এইটো মই নাজানো এনেকে অত্যাচাৰ কিয় কৰিব লাগে আৰু বাগান কিনি আছে 50 বিঘা মান আছে আৰু 100 বিঘা মান আছে সেইবিলাক কিয় নকৰে মোৰ লগত কিয় এতিয়া দুখীয়া মানুহ মই কি কৰিব এইটো মই লাগিব আমাৰো তো অধিকাৰ ব্ৰিটিছৰ আন্ডাৰত থাকি কিনি কেনে হলে মই কিয় ভোট দিছা এনেকে অত্যাচাৰ আজি মোক এইটো 24 ঘণ্টাৰ লগতে বিচাৰ লাগিব আৰু বাগান আছে চাই লওক ভিডিও বনাই লওক চাহ বাগান কৰি আছে ইয়াতে তামোল বাগান কৰি আছে ইয়াতে গাছ বাগান কৰি আছে ইয়াতে পাঁচ বাগান কৰি আছে ইয়াতে কিয় সেইবিলাক নকৰে মোক সকলে কৰিলেহে হ'ব নাকি খাস মাটিহে মই সকলে থাকি নাকি সবৰে মানে অধিকাৰ কিয় এনেকে কৰিছে আপুনি কি বুলি ভাবিছে কিয় আপোনাৰ অকল কৰিছে বাকিবিলাক কিয় কৰা নাই বুলি মইতো এইটো নাজানে চৰকাৰহে জানে কিয় এৰি দিছে মই সুধিছিলো এনজিও বিলাক আৰু ফৰেষ্টাৰ বিলাক মই সুধিছিলো কিয়ৰ কাৰণে এনেকা কৰিছে অত্যাচাৰ মোক আগত ৱাৰ্নিং দিলে হয় মই এনেকা খাম আৰু থকা পইচা নিয়ে ফেলাইলে হয় কিয় আপুনি এনেকা কৰিছে আহি ফেলাই কয় ডিসি অৰ্ডাৰ দিছি ফেৰেঙ্গা অৰ্ডাৰ দিছি ক'তবা এনজিও অফিচাৰ অৰ্ডাৰ দিছি ফৰেষ্টাৰ এনজিও আবার অফিচৰ পৰা ৱাৰ্নিং আহিছে ৱাৰ্নিং আহিলে মোক আগত কৰিব লাগিব ন কাক আহিব কাক কৈছে যে আহিব কাৰণে ইয়াত এই এনজিও বিলাক পঠাই দিছে হিয়ে ফেৰেঙ্গাই মই সুধিছিলো তেতিয়াই মানে কৈছে ফেৰেঙ্গে হেৰি দিছি অফিচত যোৱা এইটো জাগাখনৰ নাম কি জাগাখনৰ নাম সিলবান কেইটা ঘৰ চলাই দিছে আপোনাৰ এটা ঘৰ আৰু খৰিবিলাক নাই মই এতিয়া কি জ্বলাম আৰু পানী চানি নাই আৰু বাগানত মই এতিয়া কি লগাম কি নাকে থাকিম নাকি পানী আর কারেন্ট বস্তু নাই মিটার চিটার লৈ গৈছে এটি কি কৰিব এতিয়া চৰকাৰে বৰাইবিলাক সম্পূৰ্ণ নিয়া গৈছে খোলা গাছ সম্পূৰ্ণ লৈ গৈছে বেৰা চেৰা ভাঙি দিছে কি সেইবিলাক হাতী এৰি দিছে নাকি প্ৰমোদ বড়োয়ে